संकस इक'टुरिजोमनि बानजायनायाव बे खैरोबागान पिकनिक स्पटखौ दिनै बेखेवनाय जाबाय। आरो बे ओनसोला जारागुरि बाजारजोंनो नांजाबनाय जारागुरि ओनसोल। आरो बेवहाय जों नुफैदों जे बिराद मोजां बिफां लाइफांजों बुंफबनाय मोनसे जायगा आरो साखाथियावनो संकस दैमा बोहैगासिनो दङ। आरो नोंथांमोना साखाथियावनो नुदों बावहाय आरोबाव जोंनि स्टेडियामबो जागासिनो दङ, अलरेडि हाबाय बेबो। जायगाया बिराद मोजां आरो ओरै साखाथियावनो वेस्ट बेंगलाव थांनाय राजा लामाबो दङ। गथिखे बे पिकनिक स्पटआ बे ओनसोलनि थाखायल' नङा, जोङो नुदों माने क'क्राझार जिल्लायावनो बेबायदि मोनसे जायगा थानायखौ जों नुनो मोनाखै। बेयाव बिराद मोजां मोनसे खुदियाफोरबो गेलेनो हानाय आरो लोगोसेयैनो बेवहाय पिकनिकनि नामाव फैनायजों लोगोसे खाथियावनो नोङो संकस दैमाखौबो नुलांगोन। आरो लोगोसेयैनो सोरबाया जुदि बेयाव पिकनिक जाखांनानै वेस्ट बेंगलाव जुदि बेरायहैनो बुङोबा खाथियावनो नांजाबनाय वेस्ट बेंगलनि टाउन बेवहाय दङ, बार'बिसा दं आरो कामाख्यागुरि, आलिपुरदुवार बे खाथि खाला जाजोबो। गथिखे बिथांमोना जे बे हाबाफारिखौ लादों एबा दिनै बेखेवबाय, बेयो जोबोद मोजां जादों। खारन जोङो पिकनिक स्पट नागिरनानै मोना, बोसोराव खेबसे बयबो पिकनिक जानो थाखाय हास्थायो, नाथाय फेमिलिखौ लानानै गोजान जायगायाव जे जायगा नागिरनो थाङो, नाथाय बेफोरावहाय बहाबा दैया दङ, दैमाखौ मोनहैयो, नाथाय जिरायनो थाखाय बिफां लाइफां गैया। नाथाय बेवहाय जों जेरैबायदि नुबाय बेयाव गासिबो सुबिदा दंजोबो। बेनिखायनो आं खावलायगोन सासे ओनसोलनि सुबुं जानानैब्लाबो जाय बिथांमोनहा देग्लाय गोदान बोसोरनिफ्राय लानानै जुरिजेननाय पिकनिकफ्राव आरो साराय हल इयारबो बाव फैनो हायो, बिराद सुबिदा। बेवहाय जाहाथे बिथांमोना नायफैयो, लोगोसे पिकनिक जाफैयो आरो इन्जय खालायो जोंनि बे ओनसोलनि परिबेसा माबायदि जानानै दं। दा आङो जाय बिथांमोना बेखौ अर्गेनाइस खालायदों, आं बिथांमोननो thanks होदों बेबायदि मोनसे मोजां जायगा बिथांमोना सुबिदा होनायनि थाखाय। आरो बेवहाय लोंग्रा दैनि थाखाय मोजां गासिबो फेसिलिटि खालामनानै होनाय जादों, उसुबिदा जानाय नङा। दा गासिबो मोजां परिबेस बाव दङ। दा बेनिखायनो आं खावलायगोन बयबो नायफैथों, पिकनिक जाफैथों आरो जोंनि परिबेसखौ नायलांथों। दा गथिखे दिनै बे गासै हाबाफारिखौ लानानै बे मोनसे गोथार हाबाफारिखौ बाव खालामनाय जादों आरो दिनै बेखौ बेखेवनानै होनाय जाबाय।